खुलुमबाय दिनै 8 मे 2024 बुधबार। मैया क'क्राझाराव जानाय जाथायफोर। मैया इलेक्शनाव जानाय माखासे दाङाबाजि बिसायख'थिनि सानावनो क'क्राझाराव दुंहाव थासारि सोमजिदों। एबसुनि मावथि खोमदोन मुंनि मावथिया इउपिपिएलनि मानसिफोरखौ लानानै बिपिएफनि अफिसाव थांनानै गाग्लोबदों होननानै बिपिएफनिफ्राय रोखायै बुंदों। क'क्राझारनि बिगियान फरायसालिमानि साखाथिनि भट मिरुनि बायजोआव दुंहाव थासारि। बिपिएफनि मददगिरिखौ पुलिसआ हमना लांदों आरो जाथायनि उनाव दुंहाव थासारि जादों। नाथाय बिपिएफनि मददगिरिखौ पुलिसआ मानो हमखो बेखौ दासिमाव फोरमायनाय जायाखै। আমার পার্টি বসে থাকে ইউপিপিএলৰ মানুহ আমাৰ এটেক কৰিব আহিছে। যোৱাকালি গাড়ীটো আছে ইয়াতে বাঙাটো। गावनि असे फिसाज्लाखौनो गोलेरनो दौदों। कर्नाटकानि उत्तरा कानाडायाव सासे आइजोआ गावनि सासे 6 बोसोर बैसोनि फिसाज्ला गथ'खौ गोलेर थानाय जायगायाव गारहरदों आरो गथ'आ थैदों आरो गथ'आ थैखांनायनि उनाव दायनिगिरि बिमाया पुलिसजों हमजादों। आइजोआ गावनि फिसायजों नांलाय खमलाय खालामनायनि उनाव रागा जोंखांनानै बे जाथायखौ खालामदोंमोन। हमजानाय आरो गावनि फिसाज्लाखौ बुथारनाय आइजोनि मुङा जाबाय साबित्री आरो थैनाय फिसाज्लानि मुङा जाबाय बिन'द आरो बे जाथाया हालामादि गामियाव जादोंमोन। बेंगलाव गोबां अखा हानानै बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनायजों गासै 7 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। इस्ट पुरुलियाव प्रियारन्जन महात' आरो राहुल कुमार मुंनि 2 सुबुङा थैदों। इस्ट बारद'वाकाटवायाव उन्नाति माझी मुंनि 1 सुबुङा थैदों। केटुग्रामाव बिश्वनाथ कादार आरो सुस्मिता सरेन मुंनि 2 सुबुङा थैदों। नादिया नाकासीपारायाव जगेश्वर हेम्ब्रम आरो तालाकुद्दी हेम्ब्रम मुंनि 2 बिसि आरो फिसाया जिउ गोमादों। दिसपुर एमएलए हस्टेलनि कमप्लेक्सआव एमएलए चेयारमेन आलीनि पिएसअ आनवार हुसैननि रुमनिफ्राय सिखावा मेगजिन, इउनिफर्म, क्रेडिट कार्ड्स आरो 100,000 रांखौ खावना लांदों। जाथाया जानाय समाव आनवार हुसैनआ चेयारमेन आलीजों धुब्रियाव डिउटियाव थांफादोंमोन। दा बे जाथायनि सायाव आनवार हुसैनआ दिसपुर पुलिसाव केस होनाय जाबाय आरो बेनि सायाव दिसपुर पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। वेस्ट बेंगलनि हुगलीआव मोनसे फुख्रिनि साखाथियाव बम ब्लास्ट जादों आरो बे बम ब्लास्ट जानाय जाथायाव सासे हौवासा गथ'आ जिउ गोमादों। जाथाया जानाय समाव गथ'फोरा फुख्रि साखाथियाव खेला गेलेगासिनो दंमोन आरो बे जाथायाव गुबुन 2 गथ'फोराबो जोखोम जादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय राज बिश्वास, 7 बोसोर बैसोनि आरो बे जाथाया पान्डुआ नेताजी पाल्ली कल'नियाव जादोंमोन आरो बे जायगायाव तृणमूल कंग्रेस हान्जानि एमपि बिजाथिया थांनो लागामोन, नाथाय सौयैनि सिगांनो बे जाथाया जादों। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय कलगासिया ओनसोलाव गोबां अखा हानायजों सारअन्थाइ गावनायजों सासे 9 थाखोनि हिनजावसा गथ'आ थैदों। हिनजावसा गथ'आ मोसौखौ बिखि दैमा साखाथियाव आदार जाहोखांनानै बेलासि समाव न' फारसे मोसौखौ लांफिनबाय थानाय समाव बे जाथाया जादों। थैनाय हिनजावसा गथ'नि मुङा जाबाय नुरेजा खातुन। खुंथाया हमनायमोनब्ला गामि गामि फैसा रानग्रा गोबां इउपिपिएल हान्जानि मावथिफोरा जेलाव थांगौमोन, नाथाय हमासै। इउपिपिएलआ 500 रां होनानै भट बायनो नाजादोंमोन आरो रानदोंमोनबो आरो बेखौ जों हमनो हादों। माखासेखौ हमनो हादों आरो माखासेखौ हमनो हायाखै होननानै खाम्फा बरगयारिया बुंदों। सासे हिनजावा थाखा नुनानै बे रोखोम फैसा सायाव उन्दुलायनाय, सेंग्राफ्रा फैसा सायाव उन्दुलायनाय, सोरबा चेयारमेना फैसा सायाव उन्दुलायनाय, सोरनि फैसा बेलाय? बेथ' बिसोरो फाथो फाननानै मोननाय फैसा नङाना, बिसोरथ' साख्रिबो मावा, बिसोरथ' कन्ट्रेक्टरबो नङा, बहा मोनदों फैसाखौलाय? बे जाहैबाय बिटिसिनि फैसा। बिटिसिनि फैसाखौ बिसोरो खायदायै बायदायै लुथिदों आरो बे लुथिनानै गाव गावनि गारि घरा न' बां लुनायाव बेबहार खालामदों आरो माखासेखौ दा भट बायनो थाखाय गामि गामि 500 थाखा राननायनि सिमां नुदोंमोन। जोङो गोबांखौ हमबाय। प्रसासना जुदि हमोमोन बहुद इउपिपिएलनि मावथिफोरखौ हमनानै जेलाव सोनो हायोमोन। दा जे सुपार 50 होनदों, बे सुपार 50आ प्रमद बर' बानायाखै, इउपिपिएल बानायाखै। नोंथांमोनहा मोजाङै बेखौ हगारनानै हो। खाम्फा बरगयारि बानायदों हाग्रामा महिलारिनि दिनाव। 2016 सनावनो आङो 25 जन मेधाबि छात्र छात्रिफोरखौ
सेनियर आईएएस सेनियर आईपीएस फोरनि दारैहाय सिलेक्शन खालामनानै दिल्लीयाव आङो इउपिएससि कोचिंनि थाखाय फाथायदों। नोंथांमोना बयबो मिथिगौ, गामियाव थां, टाउनाव थां, हौवाफोरनाव सों, हिनजावफोरनाव सोङो, आदिबासिनाव सों नोङो गुरखाफोरनाव सों बा ख्रिस्टाननाव सोङो नोङो, हिन्दुनाव सों, मुस्लिमनाव सों, बयबो बुंगोन नांगोल नांगोल नांगोल। बिराद गाज्रि बियो, डेफिनेटलि गोग्लैगोन। सोरनि फैसा, रायजो राजाया मानो गाज्रि मोना जानो? बयबो मुगैदों। दिनै नोङो माबायाव नाय, बेसेबां माने कमेन्ट होनानै हरदों बिसोरनि बे खामानिखौ। सासे हिनजावा थाखा नुनानै बे रोखोम माने फैसा सायाव उन्दुलायनाय, सेंग्राफ्रा फैसा सायाव उन्दुलायनाय, सोरबा चेयारमेना फैसा सायाव उन्दुलाय, सोरनि फैसा बेलाय? बेथ' बिसोरो फाथो फाननानै मोननाय फैसा नङाना, बिसोरथ' साख्रिबो मावा, बिसोरथ' कन्ट्रेक्टरबो नङा, बहा मोनदों फैसाखौलाय? बे जाहैबाय बिटिसिनि फैसा। बिटिसिनि फैसाखौ बिसोरो खायदायै बायदायै लुथिदों आरो बे लुथिनानै गाव गावनि गारि घोड़ा न' बां लुनायाव बेबहार खालामदों आरो माखासेखौ दा भट बायनो थाखाय गामि गामि 500 थाखा राननायनि सिमां नुदोंमोन। जोङो गोबांखौ हमबाय। प्रसासना जुदि हमोमोन बहुद इउपिपिएलनि मावथिफोरखौ हमनानै जेलाव सोनो हायोमोन। दा जे सुपार 50 होनदों, बे सुपार 50आ प्रमद बर' बानायाखै, इउपिपिएल बानायाखै। नोंथांमोनहा मोजाङै बेखौ हगारनानै हो। खाम्फा बरगयारी बानायदों हाग्रामा महिलारिनि दिनाव। 2016 सनावनो आङो 25 जन मेधाबि छात्र छात्रिफोरखौ सेनियर आईएएस सेनियर आईपीएस फोरनि दारैहाय सिलेक्शन खालामनानै दिल्लीयाव आङो इउपिएससि कोचिंनि थाखाय फाथायदों आरो बेनि थाखाय जोङो सासे सासेयाव 3 लाख इनभेस्ट खालायोमोन। बेनि उनावहाय जोङो जायफ्रा मेट्रिकआव 75 to 85 मार्क्स लादों बिसोरनो जोङो 10,000 करि स्कलारशिप होदोंमोन। 85 एन्ड एबाभ मोननायफोरनो 15,000 जोङो स्कलारशिप होदों। पिएइचडि खालामनाय, एनआईटी खालामनाय स्टुडेन्ट्सफोरनो जोङो 1 लाख फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों। आईआईएम खालामनाय, आईआईटी खालामनाय, मेडिकेल फरायनाय बिसोरनो जोङो 2 लाख फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों। जायहा मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव स्टेन्ड खालामदों बिसोरनोबो जोङो 3 लाख जोङो फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों। बेफोर खामानिखौ गासिबो जों खालामबोजोबदों। दा बिथांमोनहा 25नि जायगायाव 50 जन खालामदों, मोजां खोथा। खिन्थु बेखौनो नामाकरन होनानै सुपार 50 गावसोरसो खालामदों, जों खालामाखै होननानै बुंदों। रायजो राजाफोरनि सिगाङाव जेसेबांखि बुङा मानो इन्टेलेक्सुयेल्सफ्रा गासैबो मिन्थिजोबगौ जे बे खामानिखौ खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलारिनि दिनावनो खालामदों। जे बिटिसि बाखिया नैबे इउपिपिएल सरकारनि प्रति जि अनास्था माने गोसोआव साननानै लाबाय, बिसोरनि सायाव बिसासानो गोमाबाय। जे आगोलाव 2020 सनाव जेरैहाय गोदै खोथा बुंदोंमोन, बहुद मावगोन बहुद जागोन खोथा बुंदोंमोन, प्रतिश्रुति होदोंमोन, जेबो मावाखिसै। ओरैबायदि मावाखिसै 4 बोसोराव सासेबो चौकीदार साख्रिबो होआखिसै। जायनि थाखाय दिनै लेखा फरायनाय कलेज स्टुडेन्टस, इउनिभार्सिटि स्टुडेन्टसफ्रा फ्रास्ट्रेसन फैदों जे बेबायदि दल, जाय दला जोंनो माने एलपि स्कुलनि मास्टारबो साख्रि होनो हायाखिसै, चौकीदार साख्रिबो होनो हायाखिसै, बे दलखौ पावाराव दोननांगौब्ला मा जागोन? बेनि थाखाय गासिबो यांस्टार्सफ्रा इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफआव फैनानै दा भट होनो थाखाय रेडि जादों। रायजो राजाफोरनो जेरैबायदि बहुद माने होगोन मावगोन होननानै बुंदोंमोन, जेबो मावाखिसै। बरन्स इभिक्सन खालामनायखौ नुबाय। जि न' बानायदों बेखौ दाबो बे 4 बोसोरावबो कमप्लिट खालामाखिसै। थाखाल' लाङो। बेफोर कमप्लेन खालामजोबदों रायजो राजाफ्रा आरो बेनि थाखाय इउपिपिएलखौ मुगैबाय, बिसोरनो भट होआ, गासैबो दांगलावनो होगोन। बेसेबां मार्जिनखौ एक्जाक्टलि बुंनाया बे थिग जानाय नङा, खिन्थु 70-30 70% बिपिएफआ मोनगोन, 30%खौ गुबुन गुबुन दोलोफ्रा रानना लागोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।